बिसानि बिबान गथायनाय आरो समायखिरा लानाय फोरबो खुंदों उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द पिकनिक स्पटआव। बिसानि गोदान बिबानगिरिफोरनि गेजेराव गोदान आफादगिरि महरै दीपक कुमार बसुमतारी आरो गोदान गाहाय नेहाथारि महरै हालब्रि बर'जों लोगोसे सा 27 बिबानगिरिफोरा समायखिरा लायो। समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों धनस्री बियाबनि EM प्रेस मोसाहारिया। लोगोसे बाहागो लाबावदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि फतेन्द्र बसुमतारी, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी, लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरिमोनहा बाहागो लायो। दिनैनि समायखिरा लानाय हाबाफारियाव गोदान आफादगिरि दीपक कुमार बसुमतारीया समायखिरा लाखांनायनि उनाव फोरमायदों दि दिनैनिफ्राय जागायना गावनि मावसोमाव बर' सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनायाव जेरैबादि खामानि मावनांगौ बेफोरखौ गोख्रोङै मावगोनखौ फोरमायो। गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आं गोदान आफादनि जानानै साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। नंगौ जे बिसाया जोनोम जानायनि उननिफ्राय दिनैसिम जोङो थामथि खेबनि थाखाय गोदान बिबानगिरिफोरखौ सोलाय सोल' खालामनाय जाबाय। बेनिनो थांनाय 5 जुलाइ खालाराव धेकियाजुलियाव जोङो जोंनि स्पेशेल कनभेनसननि गेजेरजों थामथि खेबनि थाखाय बड' सावथुन मुलुगखौ बड' सावथुन महरगिरि आफादखौ गोदानै दाफुंनाय जादोंमोन। बेवहायनो आंखौ गोदानै आफादगिरि महरै सायख'नाय जादोंमोन। दा दिनै बे 25 जुलाइ खालाराव उदालगुरि जिल्ला बिसानि बानजायनायाव नैबे भैरबकुन्द'आव जोबोद गाजा गोमजायै जोंनो बिबान गथायनायजों लोगोसे सतबांसा हाबाफारिखौ मावफुंनानै होबाय। दा जोङो बिबानखौ मोननायनि उनाव एबा दिनैनिफ्रायनो जोङो बिसानि जाफोर मावथांखिफोर दं, बिसानि जाफोर नोजोर आरो थांखिफोर दं, बेफोरखौ बिथोन बादियै जोङो मावलांनो थाखाय थियारि जानानै दङ। जोंहा गोबां चेलेन्जेसफोर दङ, थेवबो जोंनि बे आफादाव गासै 77 सा दैदेनगिरि महरै जोंखौ थांनाय जर'खा जथुम्मायाव सायख'नानै होदों। बेनिखायनो जोङो जेब्लाबो कालेक्टिभलि इउनानिमासलि बाथ्राफोरखौ सावरायनानै जोंनि मावथांखिफोरखौ जों मावलांगोन। आङो बेखिनियाव नोंथांनो फोरमायनानै गोजोननाय मोनदों जे जोंहा दासिम बिसा जोनोम जानायनि उनाव 6थि बार बान्था फोरबो जोङो खुंलांबाय। दा जोङो 7 बड' फिल्म एवार्ड्स फैगौ अक्ट'बर दानावनो BTC सरकारनि स्पन्सरशिपआव खुंनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा जों बिबान मोननायनि उनाव गिबि गिदिर मोनसे मावथांखिया जोंनिया बे 7 बड' फिल्म एवार्ड सेरेमनियानो जागोन। जोंनि जा संबिजित बेवहायनो जोंनि माखासे मावथांखिफोरा लिरजानाय महरै दङ। बे लेखा जोङो माखासे हाबाफारिखौ मावबोगासिनो दङ आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ माने बड' सावथुन महरगिरि आफादा मोनसे प्रफेसनेल मोनसे गौथुम आरो बेवहाय जाफोर मावथांखिफोर दङ बेफोरखौ जुदि समजों लोगोसे जाफुंहोनांगौब्ला माखासे रांखान्थिनिबो बाथ्रा सोनारो आरो जों मिजिं थिदों जोङो BTC सरकारनो गले गले माखासे जोंनि दाबि दावानि थाखाय जोङो गोसोखां बिलाइ गथायबोदों आरो बे लेखानो बिथांमोना दिनै जोंनो एवार्ड फांसन खुंनो थाखाय रां अनसुंथाइ होयो, मिनि सिनेमा हल लुनानै होनो थाखाय जोंनो रां अनसुंथाइ होदों आरो बायदिसिना मावबादा सावरायमेल बायदिसिना खुंनो थाखायबो जोंनो गेजेर गेजेर BTC सरकारा रां अनसुंथाइ होबोदों। दा बेबायदि माखासे मावथांखिनि गेजेरजों जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जोङो गोजौ थाखोसिम लांनो हागोनखौ मिजिंथिदों आरो जेब्ला जों खौसेयै
खामानिखौ मावलांबाय थागोन अब्ला जोङो बेखौ जोंनि बे रिजनेल लेभेलनिफ्राय स्टेट लेभेलनिफ्राय नेशनेल लेभेलनिफ्राय जोङो इन्टारनेशनेल लेभेलसिम सानसे बेलासे लांनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। बेयो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे साननो गोनां बिथिं नंगौ जे ससियेल मेडिया बयनिबो थाखाय आजादि दङ। बिथांमोना ससियेल मेडियाखौ मोनसे गावसोरनि मेडिया हिसाबै बाहायनानै जानोबा गावसोरनि रोंगौथिखौ बिथांमोना दिन्थिदों आरो बिथांमोना जानोबा प्रफेसनेलाइज जानो थाखाय नाजादों। नाथाय बिथांमोना जोंनि बिसाजों थोंजों सोमोन्दो दासिम गैथ'वा। जोङो बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना जुदि एक्टिं खालामनायनि एबा सावथुन दिहुननायनि रोंगौथि दङब्ला जोंनि बर' सावथुन महरगिरि आफादाव फैनानै जइन जाफैनो हागौ आरो बिथांमोना जोंजों थाफानानै खामानि मावोब्ला जों समाजनि गाज्रि बिथिंफोर जाय मेडियानि गेजेरजों जाय प्लेटफर्मनि गेजेरजों समाजाव दिन्थिनाय जायो बेफोरखौ होबथानायनि थाखाय जों ज'यै हाबा मावलांगोन होननानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायो।